मोनसे गोदान आपडेट लोगोफोर मोनसे गिख्रंथाव आपडेट आरोना जोंहा NLFBनि चिफ एम बाथा बिथांखौ मानो थाखाय एरेस्ट खालामनाय जादोंमोन जोंहा सासे एक्स NDFB बि राजा बिथाङा NLFBनि सासे सोद्रोमाजों सावरायहरदों आरोना बिनिनो फुल डिटेल्स बाथ्राफोरखौ बेवहाय मोनगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय। सिखाव सार दा सारनिफ्राय फंनैसो माने बे एम बाथानि सायाव माने एसे रायजो राजाफोरनि खाथियाव एसे फोरमायहरगोन नामा सार? बोरै बोरै मानि थाखाय हमनाय जाखो मानि थाखाय फुराना केसनि थाखाय ना माबा मोनसे गोदान केसफोरनि थाखाय हमनाय जाखो एसे सारा सुंद'यै माने फोरमायहरनो हागोन आरो। जागोन दे। दाख्लै थांनाय बुधबार खालि बेवहाय माने सराइखिला होननाय 7 ABPN गेस्ट हाउसाव बिथांखौ क'क्राझारनि SPआ लोगो हमनानै रायज्लायदोंमोन। बे समाव बिदिनो बिथांमोनजों माखासे सरकारनि मानसिफोरबो दंफायो होननाय खोनादोंमोन। दा बेवहाय बेखौ खावलायदों जाहैबाय नोंथाङा BJPआव मानो जइन जायाखै? नोंथाङा BJPआव जइन जानो हागोन दाबो बे खोथाखौ बुंदों जाहैबाय। अब्लाना नोंनि केसआ रेजें जागोन सिगांनि केसफ्रा बे खोथाखौ बुंदों जाहैबाय। अब्ला बे समाव बे बुंदोंनो आङो माने BJPआव जइन जाहैनांगौ। आंनि न'खरनि बाय बाहागि गासैबो BJPखा। आंनि बिमाय राजिब बांगालाबो आंनि BJPखा। बे खोथाखौ बुंदों जाहैबाय। अब्ला बे समाव नोंथ' BPFनि मानसि होननानै बुंदों। बेवहाय बे बुंफिनदों जाहैबाय दिनै BPFनि होननानै आंनाव मा लिरनाय दङ? दिनै जोङो मोनफ्रोमबो जोङो राजनीतिक दोलोनि लिडारफोरजों जों सावरायो लोगो मोनब्लानो बे खोथाखौ बुंदों जाहैबाय। अब्ला बेयाव उदालगुरि SPआ नोंखौ लिंहरदों होननानै बुंनानै बेयाव लाना फैदों उदालगुरियाव। दा उदालगुरियाव लाना फैनानै बै माजबाटनि बे पुलिस स्टेसन आउटपस्ट नैबावहाय माने नैबे दाख्लैबावै BLA जोनोम जानाय आफाद बेखौ जों खोनाबाय थादोंमोन। दा नैबेयावहाय लोब्बा दंफायो होननानै बै सासे BLAनि सोद्रोमाखौ लानानै गभर्नमेन्टआ षड़यन्त्र खालामनानै बिथांखौ बेयाव केस हाबदों आरो। दा बे हिसाबै बिथांखौ जेलाव दोनहैदों। बिथांजों जों स्पस्ट रायज्लायजोब्बाय। बिथाङा खुला भाबै जोंनो खोन्थाजोब्बाय। दा फैयै फैयै जोंखौ बै NLFBनि एकर्ड जानाय समनि बायदि जोंखौ खालामनो नागिरदों गभर्नमेन्टआ षड़यन्त्र खालामनानै। बै समाव NLFBनि समाव BTR एकर्ड जायैनि सिगां नाब्ला सारखौ रन्जन दैमारि सारखौ जेलाव सोनानै दोनहैदोंमोन। बेयाव बिनि उनाव मोनथाम मोनब्रै आफादफोरखौ जमा खालामनानै BTR बायदियाव सुक्ति खालामहोदों। थिग बेबायदिनो जोंनिखौबो नैबे NLFBखौबो नैबे जोंहा दाख्लैबावै माबानानै थांनाय बिथांमोननि हान्जाजों जोंनिखौ सरजाबफानानै बे NLFB आफादखौ फोजोबनायनि मोनसे षड़यन्त्र खालामबाय थादों। बिथांमोना मानोना जोंनि आफादखौ बेबायदि थाबाय थाजानायखौ लुबैयाखै। दा बेखिनि आरो। दा एम बाथा सारा जेनेबा BJPआव हाबोबाथ' बे एरेस्ट जानाय नङामोन नङा होमबा? BJPआव हाबोब्ला बे गावनि केसफ्राबो सल्भ जाजोबगौमोन, एरेस्टबो जानाय नङामोन। बे खोथाखौ स्पस्ट बुंदों बेयाव। बिथांमोना एम बाथाखौ हमनायाव लेंहरनानै हमनायाव जेबो केस मोनाखैमोन। BJPआव हाबनो खावलायनायाव हाबैनि थाखाय मा प्लान पलिसि खालामनानै बेखौ केस जाफिननानै जेलाव सोनो हागोन बेखौ बिथांमोना प्रि प्लान बनायदों। बिनि उनाव बै BLAनि सासे सोद्रोमा दावहारु सिखाव होननायखौ बिसोरो बाहायदों। जे नोंथाङा BLAआव एम बाथाखौ लोब्बा दं होननानै बुंनांगोन, नङाबा नोंथाङा खैफोद दङ। बे खोथाखौ दावहारु सिखावखौ बुंनानै सिगिनानै बे BLAआव फासायदों। बे एकदम रोखा स्पस्ट आरो। ओमफ्राय बे बुस्थुखौ बोरै मोनथिखो जेनेबा बिथांखौ माखासे आसाम पुलिस बा सरकारा बेखौ माखासे जेनेबा बेबायदि बुं होननानै बे खोथाखौ सोरनिफ्राय मोनथिफिनखो ओरैनो सार? जोङो एम बाथा बिथांजों जों जेलाव गोबावैनो सावरायदों। बेयाव बे स्पस्ट बुंदों। मानोना बै दावहारु जाय BLAनि सोद्रोमा बे बिथाङा
गावनि एमबाथानि खाथियाव थांनानै स्पस्ट' बुंनानै लाहैदों जाहैबाय, आं दिनै नोंखौ बेबायदि खालामनो गोसो गैयामोन, आंखौ गभर्नमेन्टआनो आंखौ बुंनो होनायखाय, बुंनो लेखायै आं नोंखौ बेबायदि बुंनो गोनां जादों होननानै स्पस्ट' दावहारु सिखावा गावनि खुगाजों स्वयं बुंनानै लादों जाहैबाय जेल सिङाव। बेखौ माने बिथाङा जोंनो रोखायै फोरमायहरदों। बेफोरबायदि पलिटिसियानफोरनिफ्राय जों बयबो सांग्रां जानो नांगोन, सेफ जानानै थानो नांगोन, जों बयबो खौसे थानांगोन आरोना। नोंथांमोना बे भिडिअखौ मोनसे लाइक खालाम, चेनेलाव गोदानबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, हायोब्ला एसे शेयार खालाम, लोगोसे नोंथांमोना बि राजा बिथांनि चेनेलावबो थांनानै साबस्क्राइब खालामहैबानो जाबाय आरोना।